अल BTC CSB Selected Unregularized Employee Association जेनेरेल सेक्रेटारि दा जोङो 2011 सननिफ्राय CSB Selected फिक्स पे मावनानै दङ आरो बेहाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जानानै फैदों दा जोंनि अनारेबल CM प्रमद बर' सारा जोंनो साख्रिखौ थाबैनो रेगुलार खालामगोन होननानै जोङो निउसफ्राव नुबाय थादों नाथाय दासिमहालागै अन प्रसेस दोनै 1 इयार बारलांनो नागिरदों दा बे 1 इयार बारलांनोसैयाव जोङो नैबे डिसेम्बरावनो जोंनि साख्रिखौ अरायथा खालामनाय होनांगौनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौहाय गुरै खावलायहरदों मानोना एस पार दा गभर्नमेन्ट सार्भिस रुल मथे जे जोङो दि CSB Selected जे जोङो दिनै एग्जाम पास जानानै दि फिक्स पे साख्रिखौ मोनदों बेयाव एस पार दा गभर्नमेन्ट सार्भिस रुल मथे 3 बोसोर बा 5 बोसोरनि बिनिमय बारा जोंखौ लाखिबाय थानो मोना एफा गोबाव जोङो दा 11-12 बोसोर जानो हमबाय नै 12 बोसोरानो जासिगोन नैबे मास जोबबानो दा बिनिखायनो अनारेबल CM सारखौ जोङो गुरै खावलायहरनाया बेनो दि जोंखौ साख्रियाव अरायथा खालामनो थाखाय थाबैनो अरायथा खालामनो थाखाय जेब्लाबो जोङो जोंनि एसोसिएसन थरफनिफ्राय खावलायहरदों जोंनियाव दा SIO जानाय पस्टआ टटेल 63 न'स दङ वाटार रिसार्चआव 2 न'स PWD आव 2 फरेस्टआव 12टा आर्बानाव 1 लेबाराव 2 सिटआव 4 लेन्ड रेभिनिउआव 3 कपारेटिभआव 4 भेटेनारियाव 21टा हेन्डलुमआव 6टा सइल कनजारभेसनाव 3 दा बेफोर गासैयावबो दिनैसिम जोंखौ बायनेम खालामनानैहाय जोंखौहाय जे इन्टार डिपार्टमेन्टेल ट्रेन्सफार होननाय मोनसे कमिटि दं बेनि थ्रुयै जोंखौ जेनेबा आंनि डिपार्टमेन्टआ स्पर्ट्स बा सोरनिबायाव जे जायगायाव पस्ट गैया बे जायगायाव जोंखौ थाबैनो अरायथा खालामहरनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय आरो बे बिथिङाव पार्सनेल डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिनि सायाव सोनारो दा पार्सनेल डिपार्टमेन्टआ जोंखौबो बुहुद खोथा होबाय थादों होगोन गासिबो मोनजोबगोन मागोन होननानैहाय दा गासिबो मोनजोबगोननि बेलायाव अन प्रसेसआव दोननानै 1 इयाराव थांगासिनो दं खिन्थु दासिमबो जोंखौ रेगुलार खालामनानै होनो हायाखै बिनि थाखाय जों बुहुद दुखु नांदों दा खारन आरो प्रमद बर' साराबो होनबाय थादों नियम निथिजों थांनायखौ होगोन होनदों नाथाय दासिमबो होनाय जायाखै बेखौ जों मोनसे दुखु मोनदों जायनि थाखाय जोङो दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों आरो जोंनियाव दा ग्रेड 4आवहाय 56 न'स दङ बेयावबो माखासेया माइनास जाबावगोनसो आरो 4, 5, 6, 7 जनसोआ गावबागाव डिपार्टमेन्टआव मोनलांदों आरो इनि दाखालिनि एसे सिगां आरो ड्राइभारफोरनि दङ ड्राइभारफोरनिया गासैहाय 39 दङ जोङो बारा बुरजा गैला जोङो टटेल 103 ल'सै जोङो टटेल बेखिनिखौ मानगोनां चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सारा अननानैहाय जोंखौ थाबैनो डिसेम्बरनि गेजेरावनो जोंनि साख्रिखौ अरायथा खालामनाय होयोबा गाहाम जागौ आरो गावबागाव डिपार्टमेन्टआव जे जोङो CSB Selected आंनि डिपार्टमेन्टआव दे जेनेबा पस्ट खालि जादों बे पस्ट खालि जानायखौ आं दिनै मोननो थाङा बेबायदि जानानै दं पार्सनेल सेक्रेटारिनि नियम मथे खिन्थु मोननांगौ जयगथा थायो जे आङो बेयाव 11 बोसोर 12 बोसोर दि फिक्स पे मावनानै थाबाय बियो दिनै आंनि न' बायदि बेयाव जोंहा मेम्बार दं आं बेयाव एक्टिभिटि जाबाय आं दिनै बेयाव मोननो थाङैखौ जों दुखु मोनदों आरो मानो होननानै बुङोबा जोङो CSB Selected फिक्स पे नामै जोङो एपइन्टमेन्ट अर्डार होजादों मोनसे डिपार्टमेन्टआव बेयावनो जों 11 बोसोर मावबोबाय दिनै बेयाव जुदि पस्ट खालि थानायावबो जुदि जों मोनाब्ला बा बेलेगाव थांनांगौब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जुदि दे बेखौ होआथाय होआ गासिबो होनो नागिरदों जयै होनो नागिरदों दे हो जों बेखौबो आपत्ति खालामा खिन्थु जोंखौ थाबैनो रेगुलार खालामनांगौ जों बेखौसो लुबैदों आरो जों बेखौसो जोङो अनारेबल CM सारनि सिगाङाव जोङो दिनैहाय खावलायहरदों आरो गुरैयैहाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरेपि सेन्टार दंसै
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।